हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो आं डेलि ब्लगाव लोगोफोर नै बोथोरनि फार्स्ट टाइम लाफा आरो लाइ लाफा मैद्रु जानो नागिरदों लाइखौथ' जाखांखाबायमोन थेवबो लाफाखौ जायाखैमोन आरोना प्लिज नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो आरो जोबजासिम नायलांथारदों भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ ओमफ्राय दायो बेखौ संगोन आरोना आङो नै लाफाया लाइ लाफा मैद्रु लाइ लाफा आंनि फेभरेट खारै दा नै खारै जानो जालायसिगोन ना लाइ लाफाया ओमफ्राय आंनि फेभरेट आरोना नोंथांमोननि सोरनि फेभरेट भिडिअ खालामनायनि आगोलावनो साक्कारावनो गाइखेरानो गोदौख्लायगोन आरोना नोंथांमोना नायलांथारदों भिडिअखौ जोबजासिम दिनै जेबो गैया आरोना दिनै सिरि गाइखेर गोदौख्लायसिगोन साहाखौ माने बुरजा फुदुंनो होदो आरोना आंखौ माबा आखाइ जायोनो बिसोरो ओंखायनो साहाखौ बुरजा फुदुंनाय जादों आरोना आङो नै आं गैयाबाबो बे बेराखौ ससे दानस'नो बेखौ बेराखौ दानस'नो हो इसोरनो दसदिन होनदोंमोन आजिखालि आखाइ मोजां नङा दैलाङो लाफायानो मोनजानाय नंला मोनाबाबो नंला दाउ फिसाफ्रा जेगाव फैनायबा हामगौमोन दा इमान दाउदों इथिं फैना दखर फैनायमोन दा भिडिअ खालामनायफोराव फै दाउ फै इद्र' आंनि अमाया थास' मोनजायनो हामदो बासा एसे देरबायना अमाखौथ' जालांदो ओंखामखौ जायालै आं दहाय माइरं सुना दोनखादो होनगोनबाबो जाया बार'था जानोसै थांसै दा दायो फैया जाखायो जायालै आं दा माबाखौ जागोन आं दहायनि संनायखौ आं हरनि मुला आलु बेसे बन दङ जाहायनि बनखौ सुबाबो सुग'नो हाया ओंखाम रुना जानानै एसे गोथाव मोनखायो आं मुला मैगं संनानै ना सबजि खालामनानै आरो गोथाव मोनखायो आङो ओंखाम फुदुंनाय जानो दिनै आंनि सेरेब खावग्रा जखाय संग्रायाबो नै गोथाव मोनखायो जोंहानि बारिनि अबस्थाया मा जाखो दारखुलियानो जाजोब्बाय गयखौ जाबाय दे फैसे नाय ओंखामखौ नाय सुना लानोसै मैगंखौ सोमब्रनानै बारा मोनजागोन ना माइ रोगानाया दसेनो आरो ओंखाम जानायानो आं जालांस्लायबाय बेदरखौ बिदि संले आंबा गोदौगासिनो दा मोजां गोदौबाय लोगोफोर दायो जानोसै जेबो गैया नैया दिनै बेदर सङासै खामानि मावनाया दसेल' जादों आरोना माइ रोगानाया ओमफ्राय ओंखाम जालांदों बियो ओंखायनो दिनै मंगलबारबो ओमफ्राय बेदर सङासै आङो गाबोन संसिगोन होननानै दोनबाय गाबोनबो आरो खारै गोबाब जिरनाय थालिर फस्ला जिरनाय दङ आरोना इयाव संनानै जासिगोन दिनै जाथ'लिया मैयाल'सो जादोंना बेदर ना खनथे जाबाय सामफ्रोम जादों आरोना दिनै मिरामिसखौनो जानोसै नैया मैद्रु लाइ लाफा मैद्रु नायलांखादों नोंथांमोना आंनि जानायखौ ससे मोजां मोनोब्ला अननानै बाथोन आलु सामब्राम गुफुर सामब्राम गोजा होदेरदो ओमफ्राय सबाइ बिमा हारि दङमोन एवासै आङो बानानै जा स्पाइसि जाखादों
बे आगोलनि आइनि माबामोन आरोना दै लोंग्रामोन ओमफ्राय दा इउज खालामो आरोना आं बेखौ उना मोजां आरोना बेयो माने हाबा जाबा मोननाय खोमा हाबा जानायाव बिखुनजोनि आंनिया दग फिसाफोरा गुलुफोरायले इयाव मुजुबानो बाखायाव आं दिहुनना होदोंमोन ओरै बुस्थु जाहांबायनो अन्थाव अन्थावनो कमेन्ट गाज्रि दाहरसै लोगोफोर जानाय भिडिअ नायहाय आं जानाय भिडिअ शेयार खालामनो मोजां मोनो संनाय जानाय भिडिअ बांसिन जानाय भिडिअ शेयार खालामनो मोजां मोनो आं जानानै गोथाव गोथाव जानानै आरो दाउरा गोथाव जादों आरोना मासना जा स्पाइसि जादों आलदा ना बानलु उन्दै बाजाराव बायना मोननाय अरनाय ग्रिन बानलु ग्रिन चिलि बिदि नोंसोर दस्रा जानो हायो आरामसे दा जानो हायो बानलु